खयला फैसा लांखोनो गुसु दं खयला फैसा लांखोनो गुसु दं दखान लुनायनि नामाव खयला फैसा लांखोनो गुसु दं हाय हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर थ' लोगोफोर दायो हरब्लाबो आं नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे आपडेटखौ लानानै फैबाय आरोना लोगोफोर थ' नोंथांमोना गोबाङानो दायो नुखाबाय जानो हागौ आरोना फेसबुकफोरावहाय ससियेल मिडियाफ्राव दायो मानि थाखाय गोबां भाइरेल जागासिनो दङ ना थ' जियानो जादों नोंथांमोना बयबो बे मानसिखौ सिनायखायो आरोना लोगोफोर बिथाङा जोंनि बड'लेण्ड रादाबनि सासे गोख्रों बिजाथि सुबुं बिथांनि मुङा मैखोम बसुमतारी थ' बिथांजोंनो लोगोसे सासे आइजोनि आरोना लोगोफोर बिथांनि मुंखौबो आं बुंनानै होनो सापागुरिनि फुलमन हरथात पुर्निमा बरगयारि होननानै बिथांमोना बेहाय लिरना होदों आरोना लोगोफोर साइडआवहाय आं नोंथांमोननि स्क्रिनशटआवबो होगोन नोंथांमोना नायनो हागोन थ' लोगोफोर बिथांनि जितु बे कल रेकर्डिंखौ मानि थाखाय बेफोरबायदि कल रेकर्डिंआ भाइरेल जादों नोंथांमोना गोबाङानो मोनथियाबो जानो हागौ आरो मोनथिदोंबो जानो हागौ बेखौ आं मोनथिला आं सिगाङावहाय बुंनो थांलासै जियानो जादोंला लोगोफोर नोंथांमोना गिबियावनो बिथांमोननि बे कल रेकर्डखौ खोनासंब्लानो जाबाय आं खोनासंहोलांनो नोंथांमोना गिबियावनो बे कल रेकर्डखौ स्किप खालामालासिनो खोनासंलांबानो जाबाय मा खारननि थाखाय बिथांमोना मैखोम ब्रादारा जितु दिनैहाय कल रेकर्डिं भाइरेल जादों मानि कारनावहाय थ' बेखौनो आं दिनै नोंथांमोननि सेरावहाय खोनासंहोलांनोसै नोंथांमोना खोनासंलांदो आरोना लोगोफोर खयला फैसा लांखोनो गुसु दं खयला फैसा लांखोनो गुसु दं दखान लुनायनि नामाव खयला फैसा लांखोनो गुसु दं बिदिनो आखाइ खेला लादा दाखालि एग्लांलांदों आंनि आखाइनिफ्राय हाबायनायाव बेसेबां लांदों 2.5 लाख थाङाखै हायाव नोंनि सना नोंनि गारियाव 4 लाख थाङाखै नोंनि सना गासै बेसेबां थांदों सिगां 22 लाख थांदों सिगां मिथिबायना बेनिफ्राय फनपेआव माबा खालाम गासै 6.5 लाख दङ फनपेआव नाय गासै दिनैसिम नोंनि सासे 40 लाखनि बारा फैसा थांबाय नोंनि आखाइयाव मिथिबाय नों दिनै बेफोरखौ बुजिनो नाजा मिथिबाय थ' लोगोफोर भिडिअआ बेनोमोन नोंथांमोना निस्सय कल रेकर्डिंखौ जोबजासिम जुदि खोनादोंब्ला थारैनो बुजि मोनखाबाय आरोना लोगोफोर थ' बिथांमोननि बेफोरबायदि कल रेकर्डिं भाइरेल जानाया मा खारननि थाखाय जाखो आरो सोर भाइरेल खालामखो बेफोरबायदि आरोना लोगोफोर थ' नाथाय बेनि गेजेरावनो आं नोंथांमोनखौ बयखौबो खावलायगोन दि बिथांमोननि जितु मैखोम ब्रादार बड'लेण्ड रादाबनि सासे मैखोम बिजाथि बिथांजों लोगोसे पुर्निमा बरगयारिजों जिहेतु कल रेकर्डिं भाइरेल जादों थारैनो गोबां सुबुङानो मोनथिया थार बाथ्राया मा उनावहायसो मोनथिसिगोन आरोना लोगोफोर मानि कारनावहाय बेफोरबायदि जादों निस्सय आं फिन खेबसे बिथांमोननि बे कल रेकर्डिं भाइरेलनि आपडेटखौ आं फिन खेबसे होफिननो नाजागोन आरोना लोगोफोर थ' जायखियानो जादोंला बे समावहाय आङो बे भिडिअखौ लाबोनायाव आंनि फारसे माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोननियावहाय बयनियावबो निमाहा बियो मानो होननानै बुङोब्ला दा एक्सुवेलि नोंथांमोनाथ' बयबो मिथिखायो नङा होमब्ला लोगोफोर बयजोंबो सिनायजानाय सासे सुबुङा हठात बेफोरबायदि जेबो खबर बातरि गैया माने जेबो प्रुफ गैयालाखानो हठात बेफोरबायदि जुदि ससियेल मिडियाआव भाइरेल जायोब्ला बयबो सुबुङा गोमोहाबो आरोना लोगोफोर थ' नोंथांमोना मैयाबो नुखाबाय जानो हागौ मैया दाखालि नङा होमब्ला जिहेतु हाग्रामा सारनि सानै गथ'नि बिमाजों देहायारि सोमोन्दो खालामनाय बेफोरबायदि हरखाबै भाइरेल जुदि जायोब्ला बयबो मानसिया सोमोनांखायो आरो लोगोफोर नङा होमब्ला भाइरेल खालामखायो बयबो मानसिया आरो नायखागोन गोबां सुबुङानो नायनानै नोंथांमोना भाइरेल खालामनानै नोंथांमोना गाज्रि बाथ्राखौ दा बुंसै नङा होमब्ला लोगोफोर बिनि क्लियारिफिकेसन आपडेटखौ नोंथांमोना निसय मोनगोन अब्लासो बुजि मोनगोन थारैनो मानि कारनाव बिथांमोना बेफोरबायदि भाइरेल जादों बा बाथ्राया बेफोरबायदि बान्साव दं दिनै ससियेल मिडियाफोराव आरोना लोगोफोर थ' जायखियानो जादोंला आं फिन खेबसे निमाहा बिबाय बिथां रादाबगिरि आदानिसिमबो आरो बिथां सिस्टारमोननिसिमबो आं फिन नैबे मोनसे नोंथांमोननि कल रेकर्डिंखौ लाबोनायनि थाखाय आरोना लोगोफोर थ' जायखियानो जादोंला आरो बे समावहाय नोंथांमोना जुदि नायनानै बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो आंनि फेसबुक प्रफाइलखौ नोंथांमोना जुदि नायदोंब्ला बेहायबो नोंथांमोना जुदि गोदानब्ला आंनि फेसबुक प्रफाइल पेजखौ नोंथांमोना फल' खालामब्लानो जाबाय आरोना लोगोफोर बेफोरबायदि गोदान आपडेट भिडिअखौ मोननो थाखाय आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय